New Bongai Stationआव दंफैयो New Bongai Station लाजिथारालै आंहा इउटिउबारखायनो Bongaigaon Station. दायो जों निउ बङाइगावनि स्टेशनाव दंफैयो ट्रेन नेगासिनो बिदाखौ दोनफैदों स्टेशनाव दासिमबो फैया 11:30आवसो ट्रेनानोबा अखा साबायलै माथो गुवाहाटी स्पेशल प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही है 5631 गुवाहाटी स्पेशल प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही है गाड़ी खानका विंटर बास की एक यूनिफॉर्म गुवाहाटी स्पेशल दायो जों न'आव थांफिननो नागिरबाय खेबा थांसै जोंहा दा गारियाव गाखोबाय सिबोनाय जों दायो न'आव थांफिनसिगोन Lagaw Bongaigaon lockdown time picking जागासिनो Lagaw Bongaigaon दासिमबो बङाइगावआवनो दङ थांगासिनो गंसेबो गारि नुनो नागिरालै माथो एसएस फेमिलिनि अनार बाजै सिमानि आदाखौ दोनबोदोंमोन सिदा सिदा बैजों थांनांगौरा जों गारि गैखाया होननानैसो लाबोदों होनदो बारबोबाय जों दा मोनबाय साफागुरि मोनफैबाय नै ट्राफिक पुलिसफोरबो गैला नामा गैया ओरै गैया
मानसिफोरा जिरायनानै खावला खावथा नायलागासिनो लागाव साफागुरि दायो जों थांगासिनो दङ हाग्रामा ब्रिजनिफ्राय गोलावथारलै ब्रिजआ जोबानो दाबो जोबबावाखै नै आयु एफा गोलाव दाबो जोबा